नै लोगोफोर बेरायदों जोंहा रायमना रिजार्भआव हाबबाय नै जिब जुनार नायनोसै एसे नै लोगोफोर हेल' हेल' ओइ इसोरखौ नाहरदों चला चला बाबा बेरायनोसै एसे गरम बन्दनि मा नुगोन नायनोसै ना मोजां मोनदों ना बेरायनो मोननानै बारहावा जानो मोननानै एबार स्कुल खुलिबाथाय आरो गैला बेरायनो मोनला संथ'यो बाबु स्कुल खुलिबाथाय गैला बेरायनो मोनला जिरायनोसै ओइ बेरायदों जोंहा ना जिब जुनार नायनोसै ना बबेयाव फैदों आयं बबेयाव फैदों रायमना नेसनेल पार्कआव ना सुइमिं पुलबो दङ आस्सा बिमाया हेल' माबायदि मोनदों बेरायफैनो मोननानै थान्दा थान्दा ना मा नुयो दासो हाबहांदों ना नायलांसै लांबाय था गेलेदों बा गल्डेन लांगुरा गेलेदों लोगोफोर मेरला दंथारो अबेयाव फिसा नुदों होनदोंथाय बहाय ए समायना रमायनाथार आयो मेथाइ लाबोबा बैयाव गारनानै हरजागौमोन ए गारियावसो थाबोजोब्बाय जोंना न'आव थांबाबो जेबो डिस्टार्ब खालामा ना नैबे माबायासो खालामो गोजाया आलु थालु साफा खालामखायोथ' सिङाव थाहैजोब्बायहाय नै औ फसयदो थाब गाखो गरम जाबाय औ हाग्रा बारि नालाय एसे गोजान सालाय गारिया गोजौआव थाहैजोब्बाय लोगोफोर नै बैलो फिसा साया अहा नोंहा नुबाय थादों बाबा आंहा नुथाराखै ए एहै नै फिसा मासे ओइ नै नुहैबाय औ दे होमबा नै बाव आगै गैथार लोगोफोर आयो जि साइज जिरायनानै दङ हनै संकस दैसा सफैबाय लोगोफोर बै फारसेजों नुहुरदोंना लोगोफोर फारसेजों नै हाजो थाबाय नै बिराद समायना नै एसे बेरायबावनोसै लोगोफोर एसे बेरायबावनोसै जिब जुनार मा नुयो नायबावनोसै मोनाबो फै बेरायनो माब्लाबा जिबसि गंथाम नै जोंना हेल' जों बहाय बेरायफैदों आयं रायमना दायो संकस दैयाव दसे ना आस्सा फै होनबा बेरायहैनि फै